Morning lwgwfwr nोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय गोबावसो आं भिडिअ लाबोया दिनैसो गोसो जालायबाय आरोना ब्लग बानायनो आं रेडि जादों बाजाराव थांनो आरोना माने बिराद गोबावसो आं दाउ सोनो हायाखै आं दाउ फिसियोमोन नालाय लकेल दाउ न'आवनो फिसियो फिसा फार्म दं नालाय ओमफ्राय दा सोथाराखै नालाय दाथ' बैसागो सिजननि फुजा होनायनि दामसो जाबाय खोमा थेवब्लाबो आङो जुदि मोनोबा फिसा फिसा लाना फैनोसै आरोना लोगोफोर मादान थांनि नै बेनो आरोना 500तासोल' लाखि जायो ओमफ्राय दा खालि जाजोबना दं ओंखायनो आं शर्ट भिडिअ होखाबायमोन आरोना ओमफ्राय आं देखायफिननोसै आंनो बाबा साइकेल गंसे गिफ्ट खालामदो आरोना बियो 35,000 गोलैदों माने बिराद मोजां नाङो सालायनानै आरोना बेनो आरोना माने बेफोरबायदि आरो साबि दंलायो नै बिदि चार्ज होनांगौ ओमफ्राय चार्ज थायो आरो ओमफ्राय बियो ओरै साबानो खारग्रा आरो दे सलायदो ससे सलायनानैहाय नै पेडेल गानाङा आरोना पेडेल गानांगौ जाया 35 किल'मिटार थांजायोनो गावसो बांसिन सालायो आंनो नामावसो आंनो होदो गावानो सालायनो अहायाखै आरोना ओमफ्राय गावसो बांसिन सालायो नै दखाना ओंखाराखै बिराद खस्थ' जायो जोंहा बे ओंखारबासो सान्ति ओमफ्राय नै दा बिब्दिनो होबाय थायो आरो बर्थमान दा माइआ रेडि जाखांबाय थांसै आरोना हेलमेट लाबाय थांसै थावा दंखायोमोन दा ना सोनांगोन न'निखौनो सोनोसै एसे दंखायोमोन थेवबो आधा लिटारखौ सोबबावनोसै सोदो बेखिनिखौ लांदां मोजां नुगाबायलै न'खरसे थाफैबावसिगोन जोंनि खाथियाव सोदो थांसै जि हेलमेट हमनो बायो आं ओमफ्राय चेकिं थाबाय थायो दाना पुलिसफ्रा उपाय गैया आरोना बाय बाय नाहरलाय थांफानो लुगैनानै लास्टिं सिं थगायजालायबाय दिगुआ ओरै फैलाय खाथियाव मामा बाय बाय आया दे बाय आं थाङालै आरो खावबावबाय नै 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 जस्टिना खावबावबाय नै बु दे सुमा दे खनसे थांसै आङो ओइ नुवाखैनो ओरै फै ओरै सुमा होलाय लामा खाथि थाना आयौ जिरायनो थां मामा दे आयौ थांदो आयौ जिरायदो हा हाथायाव हाबलांनोसै आरोना फिर बैसागोनि फिर दाउ आथिंसोमोन खोमालै फैदो जि लेथ्रा नै नायदों नै खम दामनि गांनैसो लानोसै लोगोफोर मोनफैबाय आरोना खोमसि जाजोब्बाय अखा नागिरदों जि हाखु दाखु फैबाय जोङो दाउखौ नायदोंमोन 450 किल'नो किल' हिसाबसो फानो आंनो बिदि दाउ नङा आंनो फिसा फिसा नांगौ माने फिसिनोसो नांगौ नालाय आंनो बेनिखायनो लाबासै बांद्राय गोरलै गोरलैखौबो फिसिनो उसुबिदा मोनो आं खस्थ'द्राय जायो ओंखायनो एसे देरस्लायस्लाय आङो 80-100 रुपिस बिदिनो एसे फिसा फिसायाव लाबोयोमोन आरोना ओमफ्राय 2.5 केजि 1.5 केजि जाबानो आं फानहरो आरो मोनासै नायनोसै बेलेग दिना बेलेग बाजाराव थांनांसिगोन मोनफाय एकदम बोरैबा जाबोदों बोथोरा दसेनो थायलाबासै दसेना रागा जोंदों न'आवनो इमान थाइ दंखायो ना मामा सिमादो दा आंखौ आइचु सैमादो गेलेबाय थायो नों बेलानि सैमादो पिया मोजां नंगौना नङा सोर मोजांसिन नों सोरनि फिसा दासो बाबा होनबाय पिनिसो होनो
गाव मोनिनि दख'नासो लाना फैबाय आं लोगोफोर दख'ना गिदो ससना बार गिदो गिदो ग्रुम फैदों होनलाय जसना ग्रुम फैयो सिजबाय बार फैदों दंफाङानै बायहां जाबाय तुगो ये थिङा बिरबोबाय आयै नै सेस बा हिटिखौनाया बिरगोन होननानै आं मा थिखुनखो नोङो बिरा थांगोन आयौ फैद' न' सिङाव फैदो जिरायनोसै जा जिरायदो नों जिरायदोब्रा दे जिरायदो ससिना मोजांखाना कारेन्टबो थांबाय ना मामा दे आयौ बारा आयौ वाव गुड गार्ल मेल्ला दं आरोना थेवबाबो आं गोसोमखौनो फसायो नालाय गोसोमखौनो आरो गांसे लाबोबाय सिम्पोल मोजां नांदों आङो